सानजारि नोगोर सिमानसापुरिनि सिङाव थानाय एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय खुंगा 19थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुम्माया दिनै नैथि सान। बे नैथि साननि गिबि हाबाफारि बायदि फुंनि 8 रिंगायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश ब्रह्मआ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपाली नार्जारी बिथाङा। बिनि उनाव गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनाबो गावबा गाव जिल्लानि फिरफिलाखौ फारियै बिरहोयो। दिनैनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्माया मैयानिफ्राय फैयै फैयै दिनै नैथि सान। जों गासै साननै आरो सानथामनि हाबाफारि, थारमाने जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिया साननै अर्थात दिनैनो जोबथि सान आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिया गाबोन 18 अक्ट' खालि बिथांमोना गेवलां मेल लानानै फोजोबगोन। थ' दिनै जोंहा नैथि सानाव जोङो गिबियै जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों बिरहोदों। गिबियावहाय जोङो जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिखौ जों बिरहोदों आरो बिथांमोननि हारिमु आफादनिफ्रायबो गिबियाव गावसोरनि फिरफिलाखौ बिरहोजेनदों जों आफादगिरि आरो बिनि उनावनो जोंनि गासिबो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बिरहोदों। थ' बे बुब्लियाव आङो गिबि नोंथांमोनखौ नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोंनि गासैबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जेसेबांखिनि जिल्ला आफादनिफ्राय सफैनो हाबाय गाहाय नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे थान्दै बिथांमोन आरो गासैबो नायसोम अर्थात अबजार्भार बिथांमोननिसिमबो आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजानिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों हगारग्रोयो। जोङो सावरायदों। गिबियावनो जोंहा जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि टार्मा जेतिके 2 बोसोर, बे हिसाबै जोङो बेखौ मैया सेफायनांगौनि सम जानायखाय जोंहा गिबियावनो जों बेखौ थांखि लानाय जादों जे गोजाम आफादखौ सेफायनानै गोदान आफाद दाफिनो। थिग बिदिनो जोङो माखासे बिथिङाव नोजोर बोनानै सावरायलायनाय जादों जे आथिखालाव सोलोंथाइनि जेंनाखौ लानानैबो जों गुवारै सावरायदों। जेरैहाय बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि आंखालाव गोबां फरायसालिफ्राव फरायसानि बिबाङा खमायलांदों। बेनि थाखाय जों आगोलावबो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जेतिके बर' थुनलाइ आफादनि मोनसे लोब्बा आफाद हिसाबै बिथांमोनजों ज'हायनो बे आयदानि सायाव खौसेयै जोङो राव होबोबाय थादों। मैयानि थान्दै मेलावबो जों आरोबाव बे थांखिखौ जोङो लानाय जादों। आथिखालाव आइजो माहारिया हौवा गाननानै थानाय बे जाथायनिफ्राय जाफ्लेबाय थादों, जेसेबांनो ससियेल मिडियाआव फैदों एसेबांनो बारा बेखौबो जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थान्दै मेलाव गुवारै सावरायलायदों। बेनि ओंथियाव जोङो नाथाय जों सोरबा सासेखौ आइजोखौल' बा हौवाखौल' दाय होनो नागिराखै। बेयाव जोङो गासै हौवा हिन्जाव सानैखौबो थांग्रा आरो लांखारग्रा बे सानैबो सुबुंखौनो जोङो गोख्रों रावजों सोंखारिजों जों बेखौ निन्दा खालामदों, मुगैदों। दा बेजों लोगोसे जों मोनसे थांखियाव जोङो फैनो हादों जे बेबायदि जोंनि समाजनि जि गुबुंले आबहावा, बे गुबुंले आबहावाखौ जों बोरै सुस्रांनो हागोन बेखौ जोङो केबल जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बा सोरबा मोनसेल' आफादा बेखौ बोस्रांनो हागोन होननानै जों सानाखै। बेनिखायनो जिल्ला आफादनि दाराय जों माखासे ओनसोलफ्राव गामिनि दैदेनगिरि सुबुंफोरखौ बा गामिनि समाज सिबियारिफोरखौ लाफानानै बेनि बागै माखासे एवारनेस प्रग्राम लानाय जाथों होननानै जों थांखि लानाय जादों। बाहाय आं दिपाली नार्जारियानो आरो जोंनि थाखानाय गाहाय नेहाथारि मन्जिरि बर' बिथाङानो जों गोदान आफादनिबो आफादगिरि आरो नेहाथारि बिबानखौ मोनफिननाय जादों। बे जथुम्मा बेखौ रायखांग्रोनांगोन जे दुलाराय बर' हारिमु आफादनि 19थि बोसोरसालिया जथुम्मा आरो मोनसे जाबाय दुलाराय आइजो अनसाय आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा सानथामनि आरो साननैनि हाबाफारि जों बेवहाय बे सानजारि नोगोर सिमानसापुरियाव खुंनाय जागासिनो दङ मैयानिफ्राय जागायनानै। दा मैया गिबि सान थांबाय, दिनै नैथि सान। बे नैथि सानावहाय दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफाद जयेन्टलि मोनसे फिरफिला गिबि साननि गिबि हाबाफारि जाबाय आरोखि।
बे फिरफिला बिरहोनाय आरो मोनसेया जाबाय मुंख्लं बा रुंसारि जानायफोरनि मोनसे मान बावनाय बिबार बावनाय बे हाबाफारिया जोब्बाय आरो बिनि उनाव जोंहा मोननैबो आफादा गावबागाव माबा दं हाबाफारि दं बेनो जाबाय आइजोफोरना गेवलां मेल दङ ओमफ्राय जोंहा सेमिनार दं सेमिनारा जाबाय बिथां सोरगोआरि जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे बोसोनगिरि गागि बोगि आरो बिथाङा रिटायार्ड प्रिन्सिपाल माबानि दायित्वनि दा बिथाङा हरखाबै रुंसारि जालांदों बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन नुनायाव जाला बुद्र खिन्थु बिनि साननाय हनाय ओरैबायदि गोजौ थाखोनिमोन नंखायनो बिथांनि बागै जोङो बावलांनानै थांनो हाया नंखायनो बेखौ दुलाराय बर' हारिमु आफादनि बे जथुम्मानि गेजेरजों मोनसे सम लानानै बेनि जर'खा सावरायमेलनि गेजेरजों डेलिगेट सेसनाव जोङो बोसोरारि रायफोरथि बिलाइ मा मावदों बेनि बागै जोङो माबाजोब्बाय रायलायजोब्बाय बेनि उनाव जोंहा दा जुदि जोंनि गुबुन गुबुन जिल्लानि नुजाथिया जुदि माबा जायो खराम जायोब्ला जोंहा बे टार्मिनेटिं सेसन नालाय बे टार्मिनेटिं सेसन माने जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायनि बे मोनसे जथुम्मा जुदि जिल्लाफोरनिफ्राय थोजासे 2/3 मेजरिटि फैयाबा माने कয়েকদিন एक्सटेनसन खालामनो हागौ आरो नङाबा दिनैहाय जुदि खराम जायोब्ला जोङो दिनैनो सिफायनानै जानोबो हागौ बे मोनसे जोंनि थांखि बिनि उनाव जायफोर गोदान आफादफोरनि सोद्रोमा जागोन बिथांमोनहा मावलांबाय थागोन आरो जों जेब्लाबो अराय थागोन सासे मानसियानो मावबाय थानांगौ बे नङा जोंनि गेजेराव जोङो सोलायलायनांगौ आरो खामानि मावग्रा सोरजिनांगौ वार्कार प्रडाक्सन खालामनांगौ बे नोजोरजों जोङो माने बे माबाखौ लादों टार्मिनेटिं सेसनावहाय जोंहा बे बडि गोजामखौ सिफायनाय आरो गोदान दानाय बे हाबा दंमोन दा बेखौ जुदि बर' साहित्य सभा बा दुलाराय बर' हारिमु बा आइजो अनसाय आफाद बयनिबो हाबा खना खनलायाव जे थायो बे जों जेराव जेब्ला जेरैबायदि जों खोनादों मोगा मोगि जादों बे बेनावनो लोगो लोगोनो जों माने अबस्ट्राकसन होनांगौ बा हेंथा होनांगौ प्रतिबाद खालामनांगौ बे जिनिसाव जोङो गोबां माबायावहाय बेखौ हाजोबा जादों खिन्थु जों बयबो सांग्रां जाबासो दुलाराय बर' हारिमु आफादाबो आइजो अनसायाबो बा बर' फरायसा आफादाबो बेफोरखौ मावनो हागोन दा जोंनि माखासे निसय बबावबा एसे खम जादों नंखायनो बे गोमालांनो हमनायाबो फैगासिनो दङ जेखौ जोङो हमथाथ्र'नो हाया जेखौ जोङो सामलायथ्र'नो हाया माने गावबो गाव जोंनि बर' माहारिनि सुबुंफ्रा गावबो गाव मोनसे गावहानो मोनसे सेन्टिमेन्ट थानायबो जानांगोन बे जिनिसखौ जोङो सोलोंनांगोन नंखायनो बेबायदि मोगा मोगि जों जाबाय थायो अनेक समाव जोंनि खननाय मोसानायावहायनो गुबुन हारिफ्रा जोंखौ बिकृत खालामनानै बहुद माबा गाज्रि खालामनो नाजायो जे जोंनि मोसानाया ओरैमोन खिन्थु ओरै खालामनानै दानि माने मिडिया जुगाव सारा प्रिथिबियाव सेकेन्डआवनो फोसावजोबनानै होयो दा बेबायदियाव जोंना बिकृत जायो नंखायनो बेखौबो होबथानो बिराद गोब्राब गोबां समाव जों प्रतिबाद होनाङो गोबां समाव जों बादा होनाङो गोबां समाव मोगा मोगि जोङो कमप्रमाइस जाहोनांगौ जायो दा बिदिनो स्रोद जोंनि बे मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बा दावस्रि देलाय मोसानाय बेफोरखौ लांनानै आंनो रोंगौ दा नेटआव ससियेल मिडियाआव नुनानै ओरैनो सोलोंनानै जाजोबा मुजोबा बे सुरायैनो एकदम माबा गावसिनि ओंखामनि थाखाय बिसोर बेबायदिखौ लानो नागिरो दा जों बेखौ जेब्लानो नुयो अब्लानो जों अबस्ट्राकसन होबोदों आरो बेबायदिनो होलांबाय थानांगोन ओमफ्राय मोनसे आइडिया बेनो दा जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ माखासे एनजिअनि गेजेरजों पेटेन्टखौ खालामनो नाजागासिनो दं बा थांगासिनो दं दासिमबो साक्सेस जायाखै दा बे पेटेन्टआ जुदि अथराइज जायोब्ला रेजिस्टार्ड जायोब्ला होमबाना जों बेखौ ओरैनो होबथानो हाजोबगोन गाननाय जोमनायावनो होन जानाय लोंनाय फुलसिङावनो होन बा जोंनि दामनाय देनाय मोसानाय खननाय माबायावनो होन बा जोंनि गासिबो आयदायाव जोङो बे पेटेन्टखौ जोंनि होननानै जुदि लानो हायो अब्लाना गुबुनफ्रा रावबो माने खावनोबो हाला डुप्लिकेटबो खालामनो हाला जोङो बेखौ गोसो जायोबा केस होनो हागोन आरो पेनाल्टि फोनांनो हागोन हाजार लाख कौटि थाखाबो जोङो पेनाल्टि होनो हायो गतिके बे मोनसे मेसेजआ जोबोद मोजां जुदि साक्सेस जायोब्ला खम समयनि गेजेराव बे बोसोरनि गेजेराव बे जायोबा जोङो देरहागोन बा जोंनि माबाया कालसारा जोंनि गासैबो बिथिङाव जोङो हमथानो हानाय जागोन ओंखायनो बे दरकार गोबां आगोलावनो जानांगौमोन खिन्थु जानो हायाखै थेवबो दिनैसिम नाजादोंब्लाबो बियो मस्ट वेलकाम
जों बेखौ बाख्नायनांगोन आरो बेनि गेजेरजों जों होबथानो हागोन बेखौ गोजोननाय लानो हायो आरोखि बे मोनसे थाबाय गोबां बाथ्रा बुंलाङो बेखिनिखौ बुंनानै